बोसोराव फरायबाय थानाय बायदि देग्लायबो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा एसएसएलसि आनजादाव लोगोसे एसएसआव उथ्रिसारनाय माखासे फरायसाफोरखौ दिनै फेसिलिटेसन प्रग्राम बेयाव मा फोरमायो? जेब्लासो जायो अब्लासो बेफोरबायदि सुबुंफ्रा जाफुंहैगोन बेखौ नोजोर लाखिनानै जोङो खामानिखौ मावबाय। जोंनि जेनाखि ओनसोलाव देग्लायनि जेनाखि मेट्रिकआव उथ्रिसारनो हानाय बियो एसेबां मोजांथार मोनसे फिथाइ होननानै जोङो साननो हायाखैब्लाबो इयुननि समाव माखासे जोंनि नाजाथाबनाय आरो जोंनि मावनायनि गेजेरजों बेयो जाफुंहैफिनगोन। नैबे देग्लायनि जेनाखि रिजाल्ट बेयो मोजां फैयाखैब्लाबो जोङो नाजानायखौ दोनबाय थादों आरो दानि क्लास 10आव फरायबाय थानाय गथ'फोर आरो 9आव फरायबाय थानाय गथ'फोर बिसोरबो जोङो खोब मोजाङै देग्लायनि नैबे बोसोराव साबसिनै रिजाल्ट लानायनि मोनसे थांखि राहा लाखानाय दंखायो। बेखिनिखौ जों मावबाय थादों। हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट होननानै बुङोब्ला बेवहायथ' खोब मोजां मोनसे रिजाल्ट जोंनि बेंटल सेनियर सेकेन्डारि बै सेनियर सेकेन्डारिनिफ्रायनो माने चिरां जिल्लायावनो बयनिफ्राय साबसिन मोनसे रिजाल्ट बेयो जों ओंखारनायखौ जों नुनो मोनो। बेजों लोगोसे बेंटल हायार सेकेन्डारि क'क्राझार हायार सेकेन्डारि बै हायार सेकेन्डारि मोननैयाबो खोब मोजां मोनसे रिजाल्टखौ लाबोनो हादों। दा बेखौ जोंहा उन्दै उन्दैफोरखौ लानानै 9, 10 फरायसाफोरखौ लानानै गोबांथार खामानि मावनांगौ दं। बेखिनिखौ जों फ्राय दानि नैबे नुबाय दं आरो फ्राय जोङो बाथ्रा बुंफैनाय एसेमब्लियाव लोगो लानायजों लोगोसे स्नि क्लास हाबबाय थानाय बेफोरखौ जोङो खालामबाय थाखागोन आरो इयुनावबो बेफोरखौ खालामबाय थानाय जागोन। लोगोसे गावनि बे फरायसाफोरनि न'आव थांनानै जेनाखि जोङो मटिभेट खालामबोनाय फरायनाय समफ्राव मोजाङै फरायदोंना फरायाखै आरो मोजाङै बे स्टाडिखौ खालामदोंना खालामाखै बेखौ जोथोन लानायखौ जोङो थांनाय बाराव खालामदों, नैबारावबो जोङो खालामफिननो नाजाबाय थादों। आरो नैबे सामार भेकेसन जिहेतु मोनगोन बे सामार भेकेसनाव जोङो गथ'फोरखौ लानानै बिसोरनि जेनाखि फैबाय थानाय एग्जाम बेफोरखौ नोजोराव लाखिना कचिं होनाय जे हाबाफारिखौ खालामगोन होननानै जों नेक्स्ट माखासे समनि उनाव जोङो नैबे सामार भेकेसना जेला फैयो अब्ला जोङो खालामनाय जागोन आरो। नोंथांनि आनसलिक ओनसोलनि माखासे फरायसाफ्रा गोरलै बैसोआवनो मानोना ड्राग्स जानानै फरायसालिफ्राव फैया लोगोसे ड्राग्स जानानै माखासे न'खरफ्राव गुलुं गुजुं थासारि सोमजियोब्ला बेफोरबायदि जायो माब्लाबा समाव स्टुडेन्टफोर हिसाबै नोंथाङा माबायदि नोंथांनि आनसलिक ओनसोलनि गथ'फोरखौ जोथोन लागोन? बे जेनाखि क्लास 9, 10आव फरायनाय लोगोसे बेसेबां दानि स्टुडेन्टफोर जोंनि बर'फोरनि गेजेरावनो जा बा गुबुन हारि माहारिफोरनि फरायसाफोरनि गेजेरावनो जा ड्राग्स होनाय आरो निसा लानाय आरो बिसोरनि जेनाखि डिसिप्लिन बे मेनटेन जायाखै होनना बुङोब्ला अकल जोंनि बेवहायल' बा जोंनि दख'रायावल' बे नङा। जोङो नोजोर होनाय गासैबो बे जिल्लायाव जोंनि चिरां जिल्ला आरो लोगोसे गुबुन गुबुन जोंनि बर'फोर जेराव बांसिन थायो बे जिल्लाफोरनि जोंनि जेनाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि रिपर्ट बे रिपर्टखौ नायोब्ला बे दालाइसा दख'रा लोगोसे जिल्ला आफाद बेफोराव दंजोबो जों नुदों। दा जोंनियाबो बेंटल दख'रा हिसाबै बेवहाय जोङो बारबोनायखौ जों नुनो मोनाखै आरो बे जेनाखि निसा जानाय आरो निसा जानायाव लोब्बा थानाय बा एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरखौ माने आखाइ होबाय थानाय बेयो फ्राय जोंनियावबो दङ। नै मैया दाखालिसो जोङो जोंनिनो मोनसे हायार सेकेन्डारिनिफ्राय 3 फरायसा बिसोरो जेनाखि निसा लानाय बेफोरबायदि निसा लानायाव प्रिन्सिपाल बिथाङा माने गावनो जोंखौ लेंहरलायनानै गथ'खौ बुजायनाय आरो गथ'खौ जोथोन लानायाव एसे हेफाजाब होदो होननानै बुंहरलायनाय बेफोर जादों। जोंबो गासैबो बिथिङावनो जोङो फ्राय जों पार्सनेलि हिसाबैथ' हेन्डेल खालामबाय थाखादोंआनोखा जाय गथ'फ्रा माने निसा जानायाव माने लिप्त जादों आरो निसा खालामनाय बेफोरखौ जोङो बिराद नोजोर लाखिनानै जोङो बिथांमोनखौ लाबोनानै लाबोनानै बुजायनाय आरो बिमा बिफाखौ लिंहरनानै बिनि सायाव बाथ्रा माने मोजाङै जोथोन लाखिनांगौनि बाथ्राफोरखौ जोङो लाखिनायाव खालामबाय थानाय जादों। बेखौ माने फोसाबनांगौब्ला जों बयबो जों बुंनोसो सानगोन माने गासैबो बिथिङावनो बिमा बिफानिफ्राय लानानै जोंनि समाज आरो जोंनि जेसेबां माहारियारि आफादफोर दङ बै आफादफोरा जोङो ज' खौसेयै बे बिथिङाव जोङो नोजोर होलायनांगौनि गोनांथि दङ आरो जों खामानि मावनांगोन। नोजोरल' होनानै जानाय नङा, जों खामानि मावनांगोन।
प्रेक्टिकेलि जों बे बिथिङाव माने मोजाङै माने एवारनेसनिफ्राय लानानै पार्सनेलि जाय बिथांमोना दिनैनि समाव प्रेक्टिकेल निसा लाबाय थादों बिसोरखौ जोङो लोगो लानानै बिसोरखौ माने निसा जानाय समावल' लोगो लानानै बा निसा जानाय समावल' माने होसोनानै हमनानै जोङो बुंनायजों जाया बिसोरखौ जोङो सम लोगो लानानै बाथ्रा बुंनाय आरो बिसोरखौ मोजां मोनसे परिबेसाव जेला थायो अब्ला माने बिसोरखौ लोगो लानानै बेफोरबायदि निसा जानाया मानो गाज्रि आरो जों बेफोरखौ मानो खालामनो नाङा आरो बेफोरखौ लानायनि थाखाय जोंनि भबिष्यत जोंनि इयुना मा जानो हागौ बेफोरखौ लानानै जोङो गोबांथार बाथ्रा बिसोरनि सिगाङाव बुंनांगौ दङ अब्लासो जोङो बिसोरखौ लासै लासै खेबसेनो नङाब्लाबो लासै लासै जोङो फोजोबलांनो हागोन आरो जोंनि माहारियाव बेबायदि जेनाखि निसा जानाय बा निसा मुक्त खालामनो हानायनि मोनसे थासारिया अब्लासो फैगोन जों माब्लाबा जों नुनो मोनो गलादारफोर बेबायदि थासारिया बरबाद जादों दखानफोरखौ बिदि साप्लाय खालामग्राखौ नोंथांमोना माबायदि एंगेलजों जोङो बे बिथिङावबो नोजोर होबाय थादों जोंनि ओनसोलावनो माखासे दङ जाय मानसिफ्रा फिसा फिसा दखान खुलिनानै बै निसा माने एक्सट्रिम माखासे निसा बैफोरखौथ' माखासे डिलार्स पेडलार्सफोर दङ बिसोरो लाबोनानै होफैयो जों नुबाय थादों आरो बिसोरनि जेनाखि लाबोनानै होफैनायजों गाज्रि जानाय दा बै बिथिंखौनो जोङो नोजोर होनानै दाखालि थांनाय बावैसो माखासे सम सिगां जोङो न' बै जायगानिफ्राय गुरो बा गुबुन गुबुन मोनसे लामा दथ'खाफोरनिफ्राय गुरो बिसोरखौ जोङो नैबे जाग्रा जायफ्रा खुंग्रा जायफ्रानोखि निसा बाहायग्रा बिसोरखौनो लानानै जोङो हमनाय बेफोरबायदि खामानिखौ जों मावदों बिसोरखौ जोङो जेलाव हरनायनि जेनाखि खामानि बेखौ जोङो सिगांनि समाव मावदों दा जोङो अब्लाबो माखासे जायगायाव फिसा फिसा दखानफोर जायफ्रा माने एक्सट्रिम माखासे बे निसाफोर जेनेबा ड्राग्स हमनानै लादों हिर'इनफोर बिजि थुनाय बैफोरबायदि निसाफोरखौ प्रेक्टिकेल लाबोआब्लाबो माखासे फिसा फिसा जिफोरखौ माने जोंनि साराउन्डिं जायगाफ्राव मावो माने बै गान्जानिफ्राय लानानै भांनिफ्राय लानानै बिनिफ्राय बेबायदिनो टेब्लेटफोर माबा माबि बेफोरखौ लाबोनानै फिसा फिसा गलाफोर फाननाय बेफोरखौ जोङो खबर मोनबाय थादों जोङो प्रेक्टिकेल बै जाय मानसिफ्रा सोबग्रा जाग्रा बिसोरखौ मोनोब्ला जोङो बिसोरनि थ्रुयैनो जोङो हमनाय मानाय बेफोरखौ खालामदोंनानै बेबायदि खालामसेयावबो माखासे गियाल'सै खामानि मावनाय बेफोरबो जाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों अब्लाबो जोङो जोंनिफ्राय जोंनि मुलुगनिफ्राय जोङो नाजानायखौ दोनबाय थादों आरो जोङो हमबाय थालांगोन आरो बिसोरखौ जेब्लासिमहालागै गाज्रि खामानिया सोलिगोन अब्लासिमहालागै जोङो मावनाया थाबाय थागोन आरो गाज्रि खामानिया माने जोबनो थाङै बे जाबाय थादोंब्लाबो जोंबो नाजानाय आरो जोङो समाज फोसाबनायाव खामानि मावनायनि जेनाखि जोंनि थासारि बेखौ जों फोजोबनाय नङा आरो जों बेखौ जोबागौमानि जोङो जेब्लायबो नाजालांबाय थागोन बेखौ जोङो खोथा रायजो राजानि सिगांनिफ्राय